हेलो लोगोफोर आं मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल लोगोफोर दिनै जों रायलायगोन दि गावबा गावनि इउट्युब चेनेलखौ बोरै ग्रथ खालामनो बेबो थाबैनो जिमान हायो जिमान थाबैनो बेबो सहस लामाजों बेबो बहुत सहस तारमाने बेयो जेनुइन जागोन बेयाव जेबो इउट्युबनि थाखाय डिस्टार्ब जानाय नङा आरो जेबो प्रब्लेमबो जानाय नङा बेयाव पुरा काउन्ट जाजोबगोन बेयो जेनुइन साबस्क्राइबार जागोन मिथिबायना लोगोफोर बे ट्रिकखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय गावबा गावनि चेनेलाव इनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इउट्युबाव नायगासिनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि फेसबुक पेजाव नायगासिनोबा नोंथांमोना आंनि पेजखौ लाइक फल' खालाम आरो जुदि इन्स्टाग्राम पेजाव नायदोबा फल' खालामना ला दानिया थुदो भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो जिखिनि आं बुंगोन बुजायगोन बेखिनि ट्रिकफोरखौ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय फल' खालामनानै आरामसे नोंथांमोननि चेनेलाव एप्लाइ खालामनानै गावनि चेनेलखौ ग्रथ खालाम गावखौनो फिलिंस बाराय आरो प्राउड फिल खालाम बेनिफ्राय बिदिनो मावबाय था आरो साक्सेस जा नङा होमबा लोगोफोर स' भिडिअखौ जागायनोसै लेट्स स्टार्ट लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव थांनानै बेयाव नोंथांमोननियावथ' बयनियावबो फेसबुक थाखायो फेसबुकखौ अन खालाम सिम्पोल सा खोथा बेयाव अन खालामना नोंथांमोना 3 डटआव माबायाव मेन मेनु थांनानै बेयाव सार्च खालाम साब फर साब मिथिबाय बे साब फर साब सार्च खालामनाय लोगो लोगोनो बे बहुतटा ग्रुप फैगोन जेरै इउट्युब साब फर साब इउट्युब साब फर साब इउट्युब साब फर साब आसाम बायदि बेसे आं मिथिलाय लाङालै बाप रे बाप बुलाबारि खाप ओमफ्राय जायखिजाया जइन जाना लाबानो जाबाय जायखिजाया ग्रुपआव नङा होमबा नैबेयाव कुइसन सोंदों मानो थाखाय मा जइन जादों होला जुबा हो बुजिनानै गावबा गावनि गोसो मथे नङा होमबा जइन जा थाब जइन जा नै आं जइन जाया मार्क्स दायनि बेफोर कुइसन सोंनायफोराव आं जइन जानो नागिरो बासोयो आङो बेनिफ्राय दा आं जइन जाखानाय दङ आरोना बेयाव आं दानफिनसै बेखौ आं जइन जाखानाय दङ बे ग्रुपआव आं थांगोन हा नोंथांमोना नायबाय था आङो जेराव जइन जादों बेयाव आं ग्रुपआव थांग्रोनोसै नोंथांमोनखौ मायाव मोनगोन ग्रुपखौ बेखौल'सो देखायनो नागिरदों आङो नै आं जइन जाना दंखायो बेयाव नोंथांमोना नाय हाय फ्रेन्ड आंनो इखिनि साबस्क्राइब नांगौ इखिनि मा नांगौ नै बयबो बुंदो गैया नै बेफोराव नाय नै बेयाव मोनसे देखायोना साबस्क्राइब फर द चेनेल लिंक कमेन्ट अनलि निड 100 साबस्क्राइबार दिस इज ए स्मल ओमफ्राय बेयाव कमेन्टफोरखौ नायनो हागोन नै 2K कमेन्ट माने 2000 कमेन्ट येबो लिंक दो साबस्क्राइब दो बाप रे 2000 कमेन्टबाथ' नोंना 2000 साबस्क्राइबार जाबायानो जुदि नोंथाङा साब फर साब खालामोबा बिसोरजों इनबक्स खालामना मिथिबाय दा आंबो नोंथांमोननो मादि खालामनाङा बेखौ आं बुंगासिनो नोंथांमोनाबो थांनानै लिरनानै होबानो जाबाय बेयाव मा लिरनांगोन आं देखायगासिनो एसे बेलेग बुजियै सानै वे लिरहा ये आं लिरनोसै साब फर साब I want to complete 1000 subscriber 1K subscribe please oh sub for sub बे जायासै बेयो पुरानासो जाहैबाय बे एबार गोदान लिरनांगोन गोदान तारमाने नुनाय लोगो लोगोनो फैखानायनि नङाबा बेयाव आं लिरनोसै साब फर साब 12 भार्सेस 12 माने आंनाव बार्ता एकाउन्ट दङ नोंथांमोनखौ आं बार्ता एकाउन्टजों साबस्क्राइब खालामगोन नोंथांमोनाबो बार्ता एकाउन्टजों आंखौ साबस्क्राइब खालाम बिदि बुंनाय जाहैबाय बेयाव आं पस्ट खालामना होबाय एबार नायनो हागोन नोंथांमोना साब फर साब 12 भार्सेस 12 आंनो आंनि पस्टखौ लाइक खालामबाय बिदिनो नोंथांमोना बेयाव कमेन्ट फैनाय स्टार्ट जालांगोन नोंथांमोना टेनसन दाला पुरा गेरेन्टि बुङो कमेन्ट फैनाय स्टार्ट जालांगोन आरो इनबक्सबो खालामगोन नोंखौ लिंकआव इनबक्स खालामगोन आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा बिदिनो जइन जाना थाबानो जाबाय आंजों लोगो जाना थाबानो जाबाय स' थेंक इउ अल दा बेस्ट नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बयबो स' मा